न'निफ्राय होखारनो हागोन जाथारबाय आं बेखौ सैमा बांग्राखौ गोदो गोदोसो उन्दुबाय थादों बे आंनि बिसिनायाव उन्दुनानै बै करिश्मा ना मा होनो हारसा हिन्जावा बेखौ गोसोखांबाय थादों आरो बियो मोनसेबो खामानियाव उदाया जागारनोल' मानसियानो अमा मासेखौनो खावनो हायाखै थांखियालाय मा नायनो सिमाङा मा नायनो सनानि न' लुगोनसैलायनो बा दरेमोन सोरांस्रिमोन दाउखामोना सिथला गाफैनो हालायै न' लुगोनसैलायनो बिनि थांखिया सैमा बांग्रानिया उन्दुना था बिदि कुम्भकर्ण बायदि लुनो हागोन बिल्डिं मानसिखौसो एखेबारे नाथाख्रियाव देनानै बुथारनानै दोननोसैसो नामा आंलाय ओइ सैमा बांग्रा उथिद' सि ओइ जोमै मा लिंनाय जादों बेलाय गावनि हौवाखौ सोरबा सैमा बांग्रा होननानै गाबज्रियो आखल गैयै नांग्रां फैलायबाय दा आंहा सना फिथर होननानै गाबज्रिनायालाय आंखौलाय बेगिसो सानखो ना माखो नोंलाय आं खोनायाखै नामा नों सैमा बांग्रा होनना गाबज्रिनाया नङा दे आं सना फिथर होनना गाबज्रिनायानो नाय आरो दाबो गाबज्रिगोन आङो सना फिथर ओइ अलंबार सना फिथर मा दावराव जाबाय थादों जेबो नङा आं फिसाजोजोंसो एसे रायलायनो फैदोंमोन जाबायसो नों गोबाव उन्दुबाय माथो दे थां मोखां सुनानै फैदो आं नोंनि थाखाय साहा लानानै फैगासिनो जागोन दे आयै बा जोमै आं एसेबां गोबाव उन्दुबाय आंजों उन्दुफादेरलायासै माथो नोंखौ हायोब्ला बुथारसिगौसो आङो आरो नोंजों उन्दुफानो आं लाजिनोबो रोङा मोख्रा बुन्दा साला गन्थं गैजायै नों बायदि हौवाजों आं संसार जानो नों बायदि हौवानि महरखौनो नायनो गोसो गैला आङो लांसुनिया साला अमा मासे खावनो हाया बेनि रागायानो नोंहा दाबो जोबाखै नामा अमाखौ आं हारसिं खावाखैमोन जों सानैजोंसो खावदोंमोन आरो नोङो जिबायदि आंखौ दौदिनि सिगाङाव फाननानै फैदों दौदिनो आङो 15,000 फाइन होनांबाय मिथिगौ नोङो बेफोर खावनि सोलोखौ सोर देरहाग्रोदोंमोन नोंसोमोन मा होनखो दौदिनो 15,000 माथो सानदों नोङो अमाखौ खावदोंसोमोन नाथाय जोंथ' मोनाखैना अमाखौ मानो फैसाखौ होगोन जाम्बालरगो बेबायदि जायो सोरबा जानाय जायो खोथाखौ दोनथ' खावनायाथ' जों खावबायना दायनिगिरियाथ' जों जाबाय 15,000 होनानै गबाय नङाब्ला जोंखौ मानसि लानानै दोखो बुहैयोमोनब्ला आरो बेराफारसे बियो जोंखौ रावनोबो खोन्थाया होननानै बुंदों बेनिफ्रायथ' रैखा मोनबाय मान सन्माननिफ्रायबो खोनानाय लोगो लोगो मेलेमखौनो आवलि हैजोबनाय बायदि मोनबाय आं रागा दाजोंसै जोंबाय रागा दाजोंसै रागाखौ बिसोरसो जोंनांगौमोन थेवबो बिसोरो जोंनासो 15,000 मानिबाय मानो मानिनो आं मानो मानिनो बे 15,000 फैसा गैयिनि थाखायनो दुर्गा फुजायाव मेला नायनो थांनो मोनाखै आं दख'ना गोदान मोनाखै आं जलाफि जानो मोनाखै आङो बे 15,000 गैयिनि थाखायनो आरो बे 15,000खौ आं बिसोरनो ओरैनो जाहोगारनो अमाखौबो खावनो मोनासै अमाखौबो मोनासै आरो बिसोरनो फाइन थांनिरन आया ओइ जोमै बिदि नङा दै गामियाव नांलाय खमलाय एना एनि गासैबो नोंनि थाखायनो जाजोबो ओइ जोमै बिदि नङा दै जल्दि फैफिन ओइ जोमै नों फंसे बुंनायाव मानो मानियालै थोत्तेरिका नोंनिफ्रायनो जाजोबोलै जि जायो आं नोंखौ हाथारलालै बहा थांनायखो बे दाउ बिमा रांखिनियालाय नायलाय आयै मानसियानो फंसेबो खोथाखौनो मानिया आंनि गावनि गोसो बायदिल' सोलिनो नागिरो बियो नै जावायसो खलथा खालि जाबाय बियो खलथा खालि बेखौ खलथा खालि होननानै बुंब्लाबो लस जानाय नंला नंमारगौलै आयै खलथा खालि बिराद खलथा खालि बियो एसे एनैल' नंथारा थांनो हो बेखौ बहा थांनो फैदो जावायसो आं नोंनो साहा फुदुङासै खनसेनो ओंखामखौनो संखाबाय आङो दावदै आमलेट खालामदों ओमफ्राय ना खर'जों फुलकबिजों बयल खालामदों ओमफ्राय आलु भाजि एवदों आं फैदो ओंखामखौनो एसे जानानै लादो जावायसो बा आयै मासे गोथाव ओंख्रि थौ बे जोमैया एसां मोजां बादा होनायावबो लायाखैना दायनिगिरिया जोंनो थेवबो बे 15,000खौनो लुबनांनानै थांबावदों दामना हरजाथोंलै एसे हेलौ नायगिरिफोर बोथोरा गुसु थान्दा जाबाय नायगिरिफोर बे समाव गासैबो मोजाङैनो दङ ना आं नोंथांमोननि मोजां मोननाय अननाय होजानाय सोरांस्रि नायगिरिफोर दिनै मोनसे सोंलु दिनैनि बे हराव सोरहा मा ओंख्रि जाखो सोरहा मा मैगं जाखो सोरबा ओंख्रि होनो सोरबा मैगं होनो सोर मा होनो आं बेखौ मिन्थिला नाथाय आङो ओंख्रि होननानै बुङो आरोना लोगोफोर दिनैनि बे सुक्रुबार हराव सोरहा मा ओंख्रि अन्नानै खोन्थाहरलाय आंनो कमेन्टनि गेजेरजों आरो जोंहानि ओंख्रिखौबो आं खोन्थानोसै लोगोफोर जोंहानि ओंख्रिया दिनै फुलकबि बिबार आन्था फुलकबि बिबारजों
ना कचनि खर'जों बयल आरोना ओमफ्राय फान्थाव फ्राय ओमफ्राय नाथुरजों लकेल दुन्दियाजों बाथोन आरोना जा टेस्टि जाखायोना लोगोफोर दुन्दिया बाथोन होनोब्ला बेनो आरोना दिनै जोंहानि ओंख्रिया फुलकबिजों ना खर'जों बयल फान्थाव फ्राय ओमफ्राय नाथुर दुन्दिया बाथोन आरोना सोर साबेसेया दिनै जोंहानि ओंख्रिखौ मोजां होननानै सानो अन्नानै बुंहरनो हागोन मिजिं नों फिसालाखौ लिंहैबायना लिंहैयाखै ओंखाम जानो लिंहैदोंब्रा लिंहैदों खननैयानो जाबाय आं लिंहैनाया जानोबा मा खालामबाय दं बे गथ'आ ओंखाम जानो लिंबा दा माने सानफ्रोमबो लेट खालामबाय थाग्रा जादों बियो खनसे लिंनो मालाबाबो फैया बिबा मा खालामगासिनो दा लासै फैना जाफैया बे दे जाग्रोनोसै जोंहा दिनैलाय मा ओंख्रि संखो गैयाहाय आयै दिनै ना बेदर जेबो गैया मिरामिससो दिनै जासाबलाबायदो सानफ्रोमबोलाय आरो बहाथो ना बेदर जाबाय थानो हानो मोजां ओंख्रि जानो हानो आजिखालि बिलाहि फवासे बायनो थाबा बेसेबां दाम कबि सेरसे बायनो थाङोब्ला बेसेबां दाम बायनोनो हाला माथो सानफ्रोमबोलाय बहा मोजां मोननो मालाबा बाथोन बालाय बेफोरबायदि मिरामिसजोंबो जाथारनांगौ आयै जादो दे दिनै सानसे बिदिनो जासाबदो आंबो बायनो हाख'लाय लांलालै आयै हारसिं खामायनाय मानसि जानाया साथाम खामायनाया सासे बहा हानो बेखौनो जानाय बेखौनो गथ'नो फोरोंनाय बेखौनो गाननाय जोमनाय बेखौनो दोननाय हाहैस्लाबाना जादो दे गाबोन जाहोगोन आं गाबोन जाहोमारगोन ना दिनै सानसेखौ जेनतेन मिरामिस जानो हागोन आं गाबोनबा हले हानाय नङा दे गाबोन हले आङो ना नङाबा बेदर नांथारगौ अखोरां नों ओंखाम जानो फैगोन ना फैला आं दा थांनांगौबा नोंखौ बुहैगोनसो दै जाबाय थानो हाया नामालै सिरि आं उखैबा आं जाहैगोन ना नोंसोरजों जाफाबाय थाबाल' ओंखाम जानाय जायो नामाब्रा नोङो ओंखाम जाखांग्रोनि आं नोंनि मानि बे उल्था बिमाजों दानिफ्रायनो जल्दि फैबा फैदो नङाबा मोनसिगोनसो नों आंजों दिनै बांद्राय खुगा सरायग्रा जाबाय नोङो मोनाखैथ' मानो जाखौ दे नोंसोरबो माखौथो नाजाहरबाय थाखो दा फैना जाफैगोन आरो बे फिसौआ मोनसे खोथा जाबायना जोमै माहालाय दा बहा दंहैयोनो बिहामजो आं जेबो मिथियाहाय आयै बिसोरनि खोथा जानाय लोंनायावलाय सोरनिथो खोथा रायखांबाय थाखो सिरि जाब्रा जानाय समाव सानफ्रोमबो मालायनि खोथा रायलायबाय थागोन हा मालायनि खोथा रायलायनानै जायाबा ओंखाम खहाबाना माथो आयै नोंहा नंहाय आफा सानाव गासैबो गाबागाव खामानियाव बेस्थ' थायो न'खरनि मालाबाबो जमा थानानै बिदि रायलायलायनोनो मोना सुखु दुखु सोर मा जादों सोर बहा थांदों सोर बेसेबां खामायदों सोर मा मावदों रायलायनोनो मोना नालाय ओंखाम जानायावल' ज' थानाय जायो बेनिखायनो सोंस्ल'लाबायो आरो मालायफोरनि खोथा हौवानाबो हिनजावनाबो आखलफ्रानो एसेबो लाजिया नालाय बेफोरबायदि मानसियालाय बहा थानो सोरनिबा गहालि सोरनिबा दाउ गन्द्रा सोरनिबा बोरमा गन्द्रा बेफोरबायदियाव थागोन आरो बे जायनि खोथा रायलायना लाब गैया आयै अखोरांनि बार्थडेआबो सफैबाय गाबोन सबनैनोसै बेनिखायनो नोङो सान्दुं दुंब्ला गाबोन नोङो बाख्रियाव जेसेबां माइ दङ गासिखौबो लामजोबदो दे आयै जागोन दे बाख्रियावलाय आइया बोरै हाबनांगौ बोरै माइखौ दिरुननांगौ हारसिं हानाय नङाना सासेसो हाजिरा लाफादेर आरो आइजों औ हाजिरा सासेसो होबा मोजां जागौमोन हारसिं माइ लामनाय सालिनाय थिखोनाय बस्ता हमनाय जावनाय हाया बाबा सासेसो हाजिरा हो जागोन दे आं फैसाखौ होसिगोन सोरखौ मोनो लाना फैबानो जाबाय सिरि जानो हाया बायदि गाबख्रावबाय थागोन मा ओंख्रि बाह मानसि गिदिरा बिराद खामायनानै जाहैयोदि सानफ्रोमबो ना बेदर ओंख्रि सोंनो फैलायदों बेयाव बाबा नों मानो एसेबां दुष्ट जाखोलै बाबा फंसे बुंनायाव नों मानो मानिनो नागिरा फैदो जाफैदो जिरायदो दिनै ना बेदर जेबो गैया बाबा मिरामिस मिरामिस माबायदिब्रा बे न'खरा एसेबां दुखिया न'खराव जोनोम जाफैबायलै आं सानफ्रोमबो मिरामिस आं जानो हायालै सानफ्रोमबो बिदि नों जानो गोसो दंना गैया जानो गोसोबा सिरि जिरायना जानो गोसो गैयाबा दलद बाहेराव थांना थाहै साला जों सानफ्रोमबो दिन सान हर खामायग्रा मानसियानो ना बेदर लुबैयाखै थाइसे फैसा खामायनो रोङै मानसियासो सानफ्रोमबो ना बेदर नांगौ बेबायदि सानफ्रोमबो ना बेदर नांगौब्ला फरायालासे हाजिरा मावहै मा होनो बोरसि बोनहै बायो आङो बिराद बायो बे न'खराव मानो जोनोम जाफ्लाङा एकदम बे न'खराव जोनोम जास्लायस्लाय सोरनिबा न'खराव सैमा अमा जाबाबो मोजां जायोमोन आं सानफ्रोमबो गोथाव मोनजागौमोन खोमा बांद्रायदों नोङो ओंखामखौ जाग्रोनि आङो सोरनि न'आव सैमा अमा जोनोम जानांगौमोन देर'नि आङो बेबायदि सानफ्रोमबो मिरामिस थाब जायालां बे गथ'आना बांद्राय मारबाय
बेखौ दानिफ्रायनो मोजां होखानांसिगोन नङाबा बिराद गाज्रि जासिगोन बे गथ'आ ददे ओइ ददे र' ओंखाम जानो नागिरदोंमोन र' सोरबा फैदोंदां बाहेराव आंखौ गाबज्रिदों माथो दे नोंसोर जाग्रोलाय दे दा जाफैसिगोन आं सोर फैदों आयाव सिखाव फैदों सिखाव ओइ ददे आं सिखाव खावनो फैयाखै आं फैसासो लांनो फैदों आयाव आंनि न'आव सिखाव फैदों सिखाव रायजोफोर सिखाव फैदों सिखाव ओइ ददे आं सिखाव खावनो फैयाखै आं फैसासो लांनो फैदों आइ मिजिं सिखाव फैदों ओंखारबो रुवा खदाल लाना ओंखारबो आइ ददे आं खावनो फैयाखै आं फैसासो लांनो फैदों फैसा सिखाव बोरोथो हनै सिखाव हनै बहाथो सिखावा बहाथो आं नङा सिखाव सोरहानि मा खावदों सोर